हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगासिनो दङ BTC साख्रि ग्रेड 3 आरो लोगोसे एडमिट मोनगासिनो दङ बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै दा बेयाव गोबांथार पइन्ट्सनि भिडिअ खालामदों नोंथांमोना जोबजासिम नाय बारा गोबाव जानाय नङा 5 मिनिट्सनि आन्दाराव फोजोबगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो BTC साख्रि आसामनि साख्रि सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना आपडेट मोनगोन प्लास सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना लेटेस्ट बर' रावजोंनो बुजिनो हागोन दा जों फैबाय अफिशियेल वेबसाइट BTC आव दा भिडिअ आंनि एसे स्पिड जायो मानो होनोबा नोंथांमोना गोबां बेयावनो पइन्ट्सखौ मोनगोन जास्ट भिडिअ नायजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दा जोंनि BTC नि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड एबा CSB जोंहा सिगां पर्टेल गैयामोन बिनि थाखायनो गोबां खस्थ' मोनदोंमोन माने वेब डिजाइनार गैयामोन जानांगौ बिथांमोना बेखायनो पर्टेलखौ लन्च खालामाखैमोन दा फाइनालि फैबाय आरो बेखौ नायोबा नोंथांमोननिया दायो अनगयिं सोलिबाय थानाय नोंथांमोननि ग्रेड 3 स' ग्रेड 3 दा बेयाव एप्लाइ खालामनाय IPO एबा सालान अके थ' बेयाव गोबां प्रब्लेम्स मोनदों आरो बिनि थाखायनो कमेन्ट्सआव गोबां रायदोंमोन प्लास ससियेल मिडिया गोबां दावराव जादोंमोन दा बेखौ बिथांमोना किजानि मोनथिनानै बिथांमोना मा CSB मुंनि मोनसे पर्टेल लन्च खालामबाय आरो बिनि लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना मोनगोन दा ओरैबायदि मोजां जाबाय बेखौ लन्च खालामनाय लोगो लोगो ग्रेड 4 एडमिट नैबे ग्रेड 4 एडमिटआ नोंथांमोननिया बे पर्टेलाव होगासिनो दङ जास्ट नामजों सार्च खालामबानो मोनगोन एबा नामजों नायबानो मोनगोन आरो नाथाय मोनसे बाथ्रा बेयावबो खायसे खायसे नामजों मोनाखै अब्ला नोंथांमोननि टाइटेला एसे मिस्टेक फैदों एबा नामा मिस्टेक फैदों बेखायनो स्मल एबा केपिटेल नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो क'क्राझार आरो चिरां मोनथ'वाखै आरो जेब्ला मोनो नोंथांमोनजों फिन खनसेबाव आपडेटखौ लाबोबाय थागोन गोबां कुइसन जों फार्स्टआव ग्रेड 4 खौ डिसकास खालामगासिनो दङ दाखालिसो नोंथांमोननि 193 आव एप्लाइ खालामनाय सेप्टेम्बर दानाव दा सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर मास मोनथामनि गेजेराव इन्टारभिउ जासिगोन बेखौ नायबा स्पिड जागासिनो दङ देन बेनिफ्राय नोंथांमोननिया अके स' नोंथांमोननिया सासे सानै साथाम खोथाया जाहैबाय मा मोनसे पस्टआव खालामदों IPO दानाया 150 मोनगोन आं बारा गोसोआव गैला 150 खौनो लाबाय जों अके ST हिसाबै आरो बिथांमोना मोनथाम पस्ट खालामदोंबा मोनथाम एडमिटखौ मोनदों अके मोनथाम एडमिटखौबो नोङो लांनांगोन आरो जेब्ला इन्टारभिउ जायो नोंथांमोना सेम डेटआवनो खानालाय इन्टारभिउआ नोंनिया आरो लोगोसे रल नाम्बाराबो सिरियाल थांदों जानांगौ बेखौ मोजां चेक खालाम नोंथांमोना जेब्ला नैबे एडमिटखौ बियोना अब्ला बुंबानो जाबाय आं मोनथाम पस्टआव खालामदोंमोन दा जोंनि एडमिटआव एप्लिकेसन फर दा पस्ट अफ पियन सकेदार फैयाखै डाइरेक्ट ग्रेड 4 फैदों अके बेखायनो एसे गोनो गोथो जादों मा पस्टआव फैदों स' बेखायनो बेखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय आरो लोगोसे चान्सआ बेनो जुदि नों मोनथाम मोननै एप्लाइ खालामबा नोंनि चान्सआ मेक्सिमाम थायो बाथ्रा जाबाय कम्बाइन एग्जाम स' कम्बाइन एग्जाम एबा कम्बाइन इन्टारभिउ लागोन नालाय कम्बाइन माने मा जमा माने मोनथाम मोननै मोनब्रै पस्टजों मोनसे जमा कम्बिनेसन खालामनानै मोनसे इन्टारभिउ कन्डाक्ट खालामगोन आरो बे मोनसे इन्टारभिउआवनो नोंथांमोना सोलिजोबगोन मोनसे मोननै मोनथाम पस्टनिया आरो स' बेखायनो गोसो दङबा मोननै मोनथाम खालामनो हायो थ' बेखायनो इन्टारभिउखौ मोजां होदो नोंथांमोना बाइबा टेस्टखौ आरो बाइबा टेस्टआव पास जाबानो डाइरेक्ट नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि अफिस लेभेलाव BTC आव जेसेबांनो अफिस दङ ग्रेड 4 जि होखादोंमोन ना बेयाव नोंथांमोना मोनहैगोन आरो थ' रिजाल्टआबो नोंथांमोना माबायदि फैगोन जेब्ला नोंथांमोना पास जायोना रिजाल्टआ माबायदि फैगोन नोंथाङा ओरैबायदि जागोन जे जोंहा मोननै मोनथाम खायसे बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन नालाय मोनथाम साख्रिबो फैगोन नामा अके स' मोनथाम साख्रि फैगोन नामा दा बेबादि मोनथाम फैनायनि चान्सआ गैया मोनसेल' फैनाय चान्सआ दङ मानो होनोबा जेराव नोङो जाबाय बेयावनो मोनगोन आरो जुदि मोनथाम फैबाथ' बे मोनथाम एपइन्टमेन्ट फैबाय अब्ला मोनसेल'सो जइनिं जानो हायो नालाय मोननै थालांगोन बेखायनो अभारलिपिं जायो दा खोथाया जाहैबाय मोनसेयावल' माने साख्रि मोननाय चान्सआ दङ आंनि मथेब्ला अके बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि दा जों थांसै ग्रेड 3 लेभेलाव स' ग्रेड 3 एप्लाइ सोलिगासिनो 372 दा बिनि लास्ट डेटआ जोंहा 20 नभेम्बर दासिम अफिसियेलि नटिस फैयाखै जुदि अफिसियेलि नटिस नायनोबा नैबे CSB नि पर्टेलाव फैखाबाय देन फैनाय लोगो लोगो नैबे मोनथामसिन दंना बेयाव थुदो देन बेनिफ्राय नैबे नटिसआव क्लिक खालामनांगौ आरो बे नटिसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दासिम कारेन्टलि नो नटिस आर एभेलेबल होनना बुंदों माने अफिसियेल नटिस फैथ'वाखै जे लास्ट डेटआ बारायगोन नामा जुदि IPO नि गोबां प्रब्लेम जादों आरो सालाननि गोबां प्रब्लेम जादों CSB आ मिन्थिखादों जानांगौ एबा मिन्थिखायो देन बेखौ नोजोर बोनानै आं रिक्वेस्ट खालामनो सानदों CSB खौहाय जाहाथे 7 डेज अके जास्ट 7 डेज लास्ट डेट एक्सटेनसन खालामबा जोंनि केन्डिडेट्सनि थाखाय गोबांथार हेल्पफुल जागोन जायफ्रा दासिम एप्लाइ खालामनो हायाखै मानो होनोबा IPO दाननायाव एबा चालान दाननायाव गोबां प्रब्लेम फेस खालामनांगासिनो दङ स' बेखायनो एटलिस्ट 7 डेज बारायोबा माने गोबां मोजां जागौ आरो लास्ट डेटखौ थ' बेखौ जोङो रिक्वेस्ट खालामबाय चेनेलनि गेजेरजोंहाय दासिम अफिसियेल नटिस फैथ'वाखै गभर्नमेन्टनि बायदिबा 20 नभेम्बरानो माने लास्ट डेट आरो थ' बेखौ जों मिन्थिबाय दा जोङो फैबाय अफिसियेल नटिसखौ नायनोसै ग्रेड 3 आव
नोंथांमोना बेयाव मोनदों नै बे जाबाय नोंथांमोननि दाखालिसो होनाय दा बिनि एग्जामा नोंथांमोननिया डिसेम्बर जानुवारियाव जानाय चान्सआ दङ दा बेखायनो बयबो रेडि जाखादो आरो बेबो कम्बाइन एग्जाम जागोन मानो होनोबा बेयाव नोंथांमोननि एचएस लेभेल एबा नोंथांमोननिया डिग्री लेभेल दा बेखायनो ओरैबायदि जायो एग्जामा नोंथांमोननि हमना ला एचएस लेभेलनि एचएस लेभेलनि ग्रेड 3 देन बिनिफ्राय डिग्री लेभेलनि एबा बिए पासनि जास्ट लाबाय आङो ग्रेड 3 दा बिए पासना एबा डिग्री पासआ एक्सट्रा जागोन बिनिफ्राय एचएस लेभेला एक्सट्रा जागोन आरो मानो होनोबा नैबे एचएस लेभेला नैबे डिग्रीजों मिलाया केन्डिडेटआ माने हमना ला नैबे फिसासिन क्वालिफिकेसन नालाय बेखायनो एक्सट्रा कम्बाइन एग्जाम जागोन आरो दानि ग्रेड 3 आवबो जागोन दानि हमना ला 372 आबो नोंथांमोननिया एचएसआ माने एक्सट्रा जागोन बाट डिग्रीया एक्सट्रा जागोन आरो जानो हागौ सेम डेआवनो जागोन फुं बेला जायो बेबायदि सिस्टेमाव एग्जाम कन्डाक्ट खालामो दाना आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय बेखायनो मोननै मोनथाम पस्ट खालामबा माने नोंथांमोना चान्सआ मोननै मोनथाम पस्टनि थाखाय काट अफआव माने नाजानो हायो आरो